हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै लोगोफोर दिनै ओरैबायदि अखा हादों आयु राव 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 माने लखबनायसो हाखादों आरोना। जोंहा माने माइ गायनो गोनां आरोना, जि खोथिया फुनांगौ मानांगौ, ओमफ्राय अखायानो हायाबो हाया हायाबो हाया। ओमफ्राय दिनै ओरैबायदि हाबाय माने दैयानो लखबखानायसो हादों आरोना, जि राव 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 जिबायदि अखा हाबा दैबाना फैखासिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय जिबायदि हादों माने जि एखे ओंखारनोनो हाखाया आरोना बाहेराव, जिबायदि हादों माने नै लोगोफोर माबायदि हाखादों आयु जि गिदिर गिदिरखा अखायाबो माने फिसा नंखाया आरोना। नै जि राव राव होनलायनाय हाखानाय आरो नै ओरैबायदि गिदिर गिदिरथार लोगोफोर अखायाबो ओंखारखानो हाया आरो नांबाथाय मोखां गन्थं सागुलायनाय, खोमाफोराव नांबाथ' बेफोरबायदि अखाया नांबाथ' साखायो नै जि गिदिर गिदिरखा अखायानो। ओमफ्राय दा अखाया एसे हागाबा खोथिया फुनो थांसै आरोना। नै दा एसे हागानो होदों, बांद्राय अखायाव बिदि अखा सिजाफेरनो मोनाखै। ओमफ्राय गोजांलाय लांगोन नालाय ओंखायनो दा दसे अखाखौ हागानोसै। नै आंहा फिसाजोनि जि जोमबो सुदोंमोन सेस सिजोब्बाय आरोना, राननोनो मोनखादिया। ओमफ्राय दा दसे थानानै थांनोसै, अखाया एसे हागाथोसै आरोना, गोसाद्रायथार। फोथाराव फैदों खोथिया फुनाय माइ गायनाय गासैखौबो नायनो फैथारदों। खोथिया फुदों। ओमफ्राय लोगोफोर आंहा खोथिया फुनायानो एकदमबारे गयसो खावगासिनो दङ आरोना। नै फिसाजोआबो मालाय तुर लालायनानै जिरायनानै थाबाय, ओमफ्राय आंहा ओरै गय खावगासिनो। ओमफ्राय नै मालाय बेलेगफोरा फुगासिनो ससे हालायलांबाय आरोना लोगोफोर, आंहा आरो दाबो फुनोनो जा। ओमफ्राय लोगोफोर नै एकदमबारे जिबायदि अखा गोसा हाबाबो माने दैयानो थाखायाखै आरो ओइनै जिबायदि रानसावसाव जादों। माने बेफोरबायदि अखा हाबाबो जोंहानाव माने दैयानो थाखाया आरो ओइनै रानसावसावथार आरोना, एकदमबारे दैयानो गैया बोरि जांग्रांग्रां, माने बिराद गोसा अखा नांगौथार। गय जाखां होरिखां नै एबारसो खोथिया फुबाय आरो फिसाजोआ मा देखायहरबाय दङ ओइनै। ओमफ्राय नै फुबाय आरो आङो एबार। ओमफ्राय खोथियाबो गेसें आरोना एसे, ओमफ्राय एसे गोरा बुरजाबो फुजाया लोगोफोर, लासै दाइसे दाइनैल' हमनानै फुनांगौ आरोना। ओमफ्राय खोथियाया इदिनो दांग्रा नालाय गोराथार हाया, ओंखायनो बुरजा फुनो हायाखै आरो। ओमफ्राय नै माबा माबि रायलायनाबो थालायलांबाय आं, फिसाजोआ माबायदि फुगासिनो। ओमफ्राय दा दिनै सानसे बेसेबां फुनो हायो नायनोसै। नै लोगोफोर ओमफ्राय जोंहाना माइयानो सोमखांलाय लांबाय आरोना, एकदमबारे भिडिअखौनो हगारनाय जायाखैमोन आङो। आमथिसुवानि सिगांनो माइया गायनाय सोमखांलाय लांबाय, ओमफ्राय नै दिनैसो हगारनानै होबाय आरोना। ओमफ्राय माइ गायनाय टाइमावबो भिडिअफोरखौनो लानाय जादिया, फटक साफायनाय माने अखा हानानै भिडिअखौनो लानाय जादिया आरोना। बोरायाबो एसे ट्रेक्टर हालेवबाय, आंहाबो आरो माइ गायफाबाय लोगोफोरजों, ओमफ्राय इयावनो भिडिअ सिडिअ लानाय जायाखै। ओमफ्राय लोगोफोर दिनैसो नै माइयानो सोमखांजोब्बाय आरोना, सोमखोर। ओमफ्राय दिनैसो हगारनाय जाबाय दे लोगोफोर, गाज्रि दामोन माने दिनैसो हगारनाय जाबाय आरोना। ओमफ्राय नै गायखांनानै सोमखांजोबलाय लांबाय आरो। ओमफ्राय नै बारा गोथां गोब्रामसो गायनाय जादोंहाय लोगोफोर, जोंहा मोजांखौनो गायनाय जाया। ओमफ्राय नै ओइ नैखिजा खोथिया थिलि एसे दंमोन आरोना, ओमफ्राय दिनै इखौबो गायदों आरोना, गोथां गोब्राम गायनानै होबाय। खोथिया थिलि एसे दंबावोमोन, ओमफ्राय नै दा गायगासिनो। हनै फिसाजोआ मालाय खारखोलाय एकदमबारे हाब्रु जाजोब्बाय आरो इयो। ओमफ्राय ओरै गालाय माने जायगाखौनो दब्लायसे माबाखौ इयो सेस माबायदि गायखादों आरो, गसासेल' थुयो। ओमफ्रायो आलाय सिलाय गायजोब्बाय। नै माइ गायनो होननानै फैदों। ओमफ्राय नै ओरै थांलाय ओरै फैलाय मेंदोंना मेङाखैथाय बिहा। नैलाय माबायदि गायगासिनो खारखोलाय मालायनो, नै इयाव गसासे इयाव गसासे माइ गायनाया नै आरो इयावथ' गायखांलायबाय ना, आक' सिगाङाव ओरैनो गसासे इदि गायलायबाय, इदि गायो सोरबा एकदम आलाय सिलाय इदिनो गायजोबना दोनबाय आरो इनो। इयाव गायलाय माने गायनांला होनबा मानिनाय नुवाखै। नै इयाव गसासे इयाव गसासे मा साननानै इदि गायो, लारि गायो होनबाबो गाया। नै इयाव गसासे, ओमफ्राय आक' बेलेगाव गसासे थुइलायगोन दे इयो, इलाय माबायदिखा। खोथिया थिलियाबो नै खोथियाजों माजों माने खोथिया दंबायमोन आरोना, फुजोबनो हायाखिसै, माने इखौनो एसे हेवखुनानै गायना होबाय, बिनो ओंखारखायो होननायखाय। ओमफ्राय दिनैनिफ्राय जांख्रा जाबाय लोगोफोर, जोंहा रावबो गैया आरोना, बिमा फिसा साथाम, ओमफ्राय आइ बिखुनजो सासे आरो, ओमफ्राय गायबाय आरो।